खुलुमबाय रादाब लागिरि नोंथांमोननिसिम आं बेयाव बे समाव सानदों जे जेरै जोंनि बे बाथौ धोरोमनि जिथु दिनैनि बे जोंनि दिंखियाजुलि बियाबनि रुपाथि मायथाइ खुंनायनि जिथु दिनै नैथि सान बे नैथि सानाव जोंनि बाथौ धोरोमनिनो सुना लाखानाय मोनबा गाबनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे आं बेखौनो सानदों जेरैबायदि जे मोनबा गाब जेरैबायदि अख्रां सायाव मोनबा गाबखौ जेरैबायदि जों बिरहोदों थिग बेबायदिनो जोंनि धोरोमखौ सिगां लांनानै जोङो बे मुलुगाव फिरफिलाया जेरैबायदिहाय गोथारै आबुङै बिरनो हादों बेबायदिनो बिरहोनो हाथों फोसावनो हाथों आरो बै मोनबा गाबनि ओंथिजों बयबो सुबुङा गावखौ दैदेननो हाथों आरो धोरोमखौ बेबायदिनो सिबिलांनो हाथों आरो लोगोसे दिनैनि बे जिथु हाबाफारि बेयो मोजाङै मोजांनो आलो गोजोनै जोबलांथों बेखौ लानानै जोङो बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनो हादों आरो बिरहोदों बे बिरहोनायजों लोगोसे बयबो सुबुंखौ जोङो थुलुंगा होनाय लाबोनो हाथों मोजाङै मोजां खौसे बे मोनबा ओंथिनि जेरै गोहो उदां गोथार अननाय खौसे बे मोनबा ओंथिजों बयखौबो खाजबनो हाथों। नोंथांमोना बे हाबाफारिखौ सानबैसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों? जोंहा मैयानिफ्राय मैया थांनाय 28 अक्ट'बर दिनै 29 गाबोन 30 जोङो सानथामनि हाबाफारि लानानै बे दिंखियाजुलि बियाबा रुपाथि मायथाइ खुंफुंदों बे खुंफुंनाय बे सानथामनि हाबाफारि लानानैनो जोङो बेखौ नैथि सानखौ दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो फोजोबबाय। नोंथांमोना जे दा हाबाफारि खुंफुंगासिनो दं बेयो दा मा थासारियाव दङ? दायो जे नोंथांमोना बे हाबाफारिखौ खुंफुंगासिनो दं दासिमाव हाबाफारिया माबायदि सोलिगासिनो दङ आरो माबायदि थासारियाव दङ? जोंनि हाबाफारियाथ' खोब मोजाङैनो मोजां आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै मोजां सोलिलांगासिनो आरो आफा बोराइ बाथौआ मोजाङैनो दैदेनलांबावगोन।